नोंलाय मा खालामदों बेयाव? आं जेबो खालामाखै। जेबो खालामाखै? माबानि ट्राफिकआवसो नोंसोरो गथ'फोरनि दावबायहोग्रा? आं दायो माबेयो काबुपुरा नाजरक माबेयो नाजरकनि मानो स्कुल बियो नाजरक पाब्लिक हबायाव BBC हबायाव आं फैदों आरो बेरायनो हबाया बोथोरनि लकडाउन जानायमोन ओमफ्राय दिनैनि फार्स्ट जाबाय दिनै फार्स्ट बेखायसो फायनो लुगैनायखायसो गासिबो फायनो लुगैबाय आंबो फायनो लुगैबाय लकडाउननि बोथोरनि जानायमोन ना लकडाउननि बन्द मोजां मोजां दे जाबाय दे $108 हबाया बारा गिदिर नङा आरो आगोलनि बायदि नङा दायो बेयो फिसा आरो फिसा दायो नायलाय नै बिथाङा आं दखानि बबे गामिनिफ्राय लाबोनाय नोङो माहानिफ्राय लाबोनाय अरुणाचल नंगौ नङा आरो बिथाङा नै सानस्रां बसुमतारा फानदों आरो बेफोरलाय बेसेबां दाम लायो 60 नोंनि चेनेलखौ बिराद नायबाय थायो आङो मालिकआ सोर मालिकआ नों मालिकआ उज्जल नों गैला आं लाबाखै नों बबे गामिनिमोन नों बबे गामिनि गामिखै मानसि हरसिङाव थायो आरो आङो हरसिङा बुकस्टलाव थायो जों मा खालामो दे जों मा जादों सेलफि लानोसै मोनसे वाव डेन्जार होननानै गासिबो बायनांगौ सेंग्राफोराबो सिख्लाफोराबो जोबोद खामानि मावदों नै मोजां साननायफोराबो मोजां दैमुखौ बाय होनना बुंगासिनो नै बुंग्रा दैमुखौ बाय होननानै जेबो बुङासै र' सांनो र' दसे दाल' खम गासिखौल' हमबायनो दायो माबायदि मोजांनो खबरा मोजां आरो नोंसोरालाय मोजां दिनै बहुत मानसि जादों बहुत मानसि दिनै दे जागोन दे दायो आङो बैसिं गेटआव हांसै आरो भिडिअ लानाङा होनदों दे गासिबो लाजोब्बाय दे माथारो दायो मानसिफोरा जागा गैयैखाय बैयाव जागा गैयैखाय आरो बेयाव गासिबो जिरायदों सार लानानै बेयाव भिडिअ बनायदों नै आदाखौ लोगो हमबाय नै आदाया नों मा खालामदों नोङो आं नै जागा गैया जनो जागा गैया बिथाङा आदाया नोङो हबायाव मा खालामनो फैदों आं इयाव गेजेर जनाय हायदों सुबुं सिबिनो हायदों जनाय मोनदों बहुत माने थानाय बोसोरावबो मोजां जायासै देग्लायबो माने जाबाय इसोरनि अननायजों जेनेका सानदोंमोन माने जमाहै माने
गुबुन मिसनफोर लोगोसे आलासिफोर आरो 10टा मानसिनिफ्राय दिनै गाहायनांगौ पेन्डेल लुना थांदोंमोन जायाखिसै उनाव जागोन नेक्स्ट बोसोराव बोसोरनि हिसाबला जों इसोरनाव आर'ज खालामनोसै न' मोजां मोनदों फैनानै दिनै दालाय नों ओंखाम जाबाय दा? जाथ'वाखै दा जानोसै गोजां नायब्ला जानोसै खाजानाय रायजो जानो लुबैयो इसोरखौबो लानोसै दे बाजैखौबो लानोसै नै जोंहा बाजैयाबो आरो र' बेयावनो नारें बेफोरलाय मबेनिफ्राय लाबोनाय बे अरुणाचल आरो बेलाय बे जाबाय गायजामाथिफोर लाना फैदों नंगौ आपेल बग्रि आरो बेयो बे लकेलाव फानदों नंगौ गामियानो आरो बेसेबां दंबावो बा दंबावो माथो दोङो आरो नों मा खालामदों बेयाव अरेन्ज फानदों अरेन्ज नंगौ बेयाव अरेन्ज प्राइस लानोसै दे मोनसे लानोसै बेसेबां बिलाइ मोनसेयाव बे 50 बे 100 50 दे नों मा खालामखै बेखौ लानोसै दे र' नायनो बेयो नारें गोदै जानोसै सबानि नारें गोदैखौ जानो नायनोसै माने सबा माने गासैबो माने BBC बुङो आरो बेयो बर' पाब्लिक कनभेन्सननि माने सबा नङा आरो सबा माने गासैबो आंनो बुंफ्लांदो आरो दे नारें गोदैखौ बिराद गोदै गोदै जागोन जों जोंनिया नोंनो सोरगो रायजोनि साबिखौ होगोन बुहुमाव बेखौ बन्द खालामो बेनो सोरगोआव बन्द जागोन थारमाने बिसोरमोना दे लादों दे नोंसोरखौबो नोंलाय मा खालामनो बेयाव नंगौ आरो नोंलाय दाउ ना अमा बेदर नंगौ साहा लोंनोबा दाउदै मोनजागोन पेपार केक मोनगोन नंगौ केक मोनगोन बन मोनजागोन क्रिम बेफोरो माहाथो संनायखौ लानांगोन र' आबौआबो लिरनो रोङा दे माबा लेखौ गोलाव दानिया आरो मा खालामनो नोंलाय आङो कुपन लांदों नंगौ दे बा मोजां दे लोगो मोनगोन नोंसोरलाय मा खालामदों बेयाव नै जाग्राबो दोङो नै आरो बेयावबो नै साहा दखाननि जानाय लोंनाय बियो नै दाउदै बेलाय मा लकेल नामा लकेलानो लकेल नङा बियो फार्मबो लकेलबो बयलारसो दां बयलार ना बयलार नङा बे फार्मबो लकेलबो नोङो डायमन्ड स्कुलनि मास्टरानो दां आं पाता खालामाखै र' दे ओइ र' बैयावनो ओंखाम संनायखौ लाखिनो र' मा मावदों नोङो मा मावदों जों माइरं सोनजिरबाय थादों नंगौ दे मोजां खामानि माव दे मोजाङै दं ना दे मा मावदों नोंसोरो पापर सेरदों दे मोजाङानो माव ओंखाम संग्राफोरा मानि गामिनि गोजा गासिबो गामिनि गोजा बेलाय मा ना नै सोरबा अमा जाया सोरबा ना जागोन ओमफ्राय सोरबा ना जाया सोरबा अमा जागोन सोरबा अमा जाया सोरबा दाउ जागोन सोरबा दाउ जाया सोरबा अमा जागोन आरो बिदि बेलेग मावग्राफोरानो मावनांगौ गासैबो मावनो रोंनांगौ अमा बेदरा आरो बे मा दाउ बेदर बेयो लकेल ना लकेल अमाया सानसेयाव खै कुइन्टेल जाखो ओरैनोथ' 1 कुइन्टेल मथा मथि नंगौ हुकुबारनिफ्राय नामा हुकुबारनिफ्रायनो दाहालागै सानसेयाव बेसेबां ओरैनो 1 कुइन्टेल गोलैदों नंगौ दे जाजोबनो हागोन ना थांजोबगोन
tahu deh, pada deh, udah mau. Ada kamu ada jam ada? Selatan kena, terus deh. Ada pilih mah dia? Bapak, danger kutu mah ada? Ada dia? Dali. Ada dia? Wow, danger, wow. আরে ভাজি বনাই গো এই লাখাং বাইর এসে লাখাং বাই आरो बे ओंखामफोराबो नै নি খামাখাইयो बे ओंखामा सरकारि ना लकेल बेयो लकेलानो लकेल आरो लकेला माबायदि बरिया लकेल नङा दां बियो लकेल गायबाय तामाने नंगौ जागोन दे लकेल बाबु आनि बेयो कुबिलाब्रा वाव डेन्जार माथो बेयाव मा दङ बेयाव आलु आरो बे कबि आरो गैला बेयाव आं अमा बेदरनि खुरांखौ सोंनो नोङो दायो बेयाव मा लगायखो मा होखो फानलु सामब्राम दावखि हाइजें थाव आरो मस्ला मिट मस्ला धुनिया मस्ला गासिखौबो होबाय गासिबो आरो नोंनियालाय दाउफ्रा नोंनिया मबेखौ मावदों दाउ बेदर मा होखो गासिखौबो होदों जितु अमा बेदराव होदों बेखौनो होजोबदों एखेयानो औ बा दे जागोन दे जेबो नङा ओइ दालिखौबो लादो दालि दङ दालि नाहा दालियाव मा सामब्राम होबाय सामब्राम होबाय पासफोरन होबाय ओमफ्राय बेनो आरो फानलु हाइजें हारि होजोबदों आरो रसुन बायदिसिना होबाय दे जाबाय दे दायो नाजरक सिदां बियो नाजरक पाब्लिक स्टार जोबोद मोजां खामानियाबो गासिबो अलसिया नङा नै बोराय सेंग्रा सिख्लाफोराबो आइजोफोराबो जोबोद मोजां खामानि मावनो हायो होमबा मावनो हायाबा मावा सोरबा अलसियाबाल' अलसिया जायो दायो नै आमाइमोनाबो डेन्जार खामानि मोजां मावदों माथो दे जागोन आरो आइजोफोराबो जोबोद खामानि मावदों नै आइजोफोराबो बबे गामिनि नोंसोरो दे होमबा जेबो नङा दे tinggal ayo lama cang silang video boleh dulu deh lama deh tuh saya video boleh dulu power project di electricity